खुलुमबाय लोगोफोर गुड मर्निं गोसो गोथारै बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय नैबे भिडिअनि गेजेरजों लोगोफोर नोंथांमोना मिथिखादों नङा होनबा मा भिडिअ लाना फैदों माने गसाइगाव टाउननि चेयारमेनखौ माने खादा आरोना मैगं बेफारिफोरनि सायाव माने गाग्लोबनायनि थाखाय माने मैगं बेफारिफोरखौ बुनायनि थाखाय आरोना इउपिपिएलनि गसाइगाव टाउननि चेयारमेनआ खाजाबाय आरोना लोगोफोर पुलिसफोर स' लोगोफोर नायलां भिडिअखौ जोबजासिम नाय बिनि उनाव कमेन्ट हो आरोना जोबजासिम नायाबा बुजिनाय नङा माने मैगं बेफारिफोरखौ बुदोंमोन आरोना लोगोफोर बिनि थाखायनो खाजाबाय स' लोगोफोर नायलां भिडिअखौ आरो जायफोर गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरोना लोगोफोर एक तो लास्ट टाइम